आयै दे थ' न'आव थांफिननोसै जोंहा जि सुखांबायना न'आव थांफिननोसै बेवहाय थाबाय थानानै जानाय नङालै आयै गारिफोर बिराद फैथारोलै मा लोगो दानो थांफिननो हाया आङो मानो थांनांगौ जाखो आंहा दासो ओरैनोबा बेरायनो मोनदों आं थाङाहाय नङा आयै थांनोसै थ'दो ओंखाम उखैबायलै आंबो आबैमोनाबो न'आव नेगासिनो बे ओंखाम जानो दे थ'दो दे थांनोसै आयै लोगो दसे थाद'लायना थानोलाय मानो थांनांगौ जाखो आयै नों मा जाखो आयै नों मा जाखो नों मानो बेफोरबायदि जाखो आयै आंखौ गारनानै थाङो आयै नों आंखौ गारनानै थांनो हानाय नङा आयै सिखारदो आयै मा जाखो आयै बिउटि सिखारदोलाय बिउटि थैबाय बायसो नामालै आयै बेफोर आंनि गासैबो आंनि दायनि थाखायनो जाजोबबायलै आयै मा खालामबावनो र' मनाजिलाखौनो फन खालामहरथारसै आङो हेलौ माथो जाखो नोंलाय गोदाव सोरावनो सानथिं माथिं गाबलाबायनाय हालेवनोसो थाङाखैमोन होनबा नोंलाय माबा मोनसेसो जाहैबाय नामा आं बिराद गिदिर गोरोन्थि मावबायलै खोनाबायना मनाजिला माबा गोख्रैनो दुब्लि बारिजों फैनाय नोङो आं बोरैबा मोनजोबबायलै आयौ मा जाखोहाय थांगासिनो जोङो माबालै खोनाबायनो आंना ट्रेक्टरानो ब्रेकआनो गाबाबो नाङाखै सौदावबोबाय ओमफ्राय मा खालामनो मोजां जाबावगोन मानसिखौनो आं दहायनिफ्राय नारबाबो जेबोखौनो मुभमेन्टखौनो जाया माथो मोदोमानो मावला आं बिराद गिनाय मोनबायलै र' बांद्राय गिनाङा र' माबा मोनसे खालामथारनांगोन बेफोरबायदि गिनानै जायालै र' आं खाथियाव थांनानै नायनि र' ओइ बिउटि आदै आंनि आइखौ फोजालाय आंनि आइया दहायनिफ्राय उन्दुनायनिफ्रायनो उन्दुगासिनोलै आइखौ फोजालै आदै आइखौ फोजा आइया मानोबा सिखाराखै दाबो दहाय गोलैनायनिफ्रायनो अन्थाइया खर'आव नांनायनिफ्रायनो आइया दाबो सिखाराखै आदै ओइ दानसोरां माथो खालामबावनोलै आं बोरैबा मोनजोबबायलै आं बेसेबा गिदिर गोरोन्थि मावबायलै खोनाबायना आंबो थैखानायानो साबसिन जासिगोन थै फाग्ला मा सानो र' आंनि गोरोन्थिनि थाखायनो मोनथिबायना आं बे लामाजों फैयामोनब्लानो बेफोरबायदि जानाय नङामोन बेफोरबायदि एक्सिडेन्ट जानाय नङामोन मोनथिबायना र' मानो गावखौनो दुसिगासिनो नोंलाय र' जेबो जायाखै नै थु गोख्रैनो जानांगौ मारैथो बेफोरबायदि जालाजोबखो बेनोथ'लाय बिमा बिउटिया माबा मोनसे जानांगौबा आं गावखौनो माब्लाबाबो निमाहा होनो हानाय नङा मिथिबायना ओरैनोबा गान्दलाना बिफायानो थाबाबो थायैजों समानखा आरो बेवहाय बिमाखौ खोमानानै होयोब्ला आं माब्लाबाबो गावखौ निमाहा होनो हानाय नङा बिमा ओइ थौदो बेफोरखौ रायलायबाय थानांला थाबनो हस्पिटालाव लाना थांनोसै
बुलायनो फैयो ना बुलायनो फैयोहाय नोंसोरहा गासिबो बुं गासिबो बुं नोंसोरहा मारै जोंखौ लानानै बुलायनाय नोंसोरहा ओइ मानसिना ओइ गलापि ओइ जाबाय नोंसोरथ' गिदिरसिन जानानै बिनानावफोरखौ मानो बुनांगौ नोंसोरहा मानो बुनांगौ मा बबे बायदि थाबाय थादों नोंसोरहा मा बबे बायदि थाबाय थादों सिरि सिरि थागासिनो ना लावथिया बिफाङाव बारखोबासो खुगाया गेवगोन नामा नोंसोरहा लावथिया बिफाङाव बारखोबासो खुगाया गेवगोन जों मोनथियाहाय आयौ माना बिसोरखौ लावथिखौ बिफाङावसो बारखोहोमानांसिगोन नङाबा जानाय नंला ओइ फुजा रायदोंखौ लायनोसै नामाथाय एखेबारे थाव फुनलायलायनानै सेरला सेरला जालायलायनाय होथारनां बिसोरखौ ओमफ्राय मानोथो बुलायनांगौ हो नोंसोरो हो स्कुलाव फरायनोसो फैयो ना बुलायनोसो फैयो नोंसोरो हो ओमफ्राय मैया आं फैसान्दि दसे थाथ'नो थिननायखौ मानो थाथ'वालासिनो मानो खारखुमा लांनांगौ नोंसोरो हो मानो खारखुमा लांनांगौ बुलायसे बुलायनानै खारखुमा लांबावो सार खोनाबायना दाया दंखायो जेब्ला खारखुमाखागोनानोखा सिखावफ्रासो बेफोरबायदि खालामखायो हा नङा होनब्ला लुदुमि औ फुजाया थिगखौनो होनथारदों दाया दंखाथारो बिसिनावनो ओंखायनोथ' खारखुमादोंना बिसोरो नङाबालाय मानोथो खारखुमानांगौ सिखावफ्रासो बेफोरबायदि खालामोना बुं गोख्रैनो बुं नोंसोरो मैया अमाफोरबायदि सैमाफोरबायदि अरलायनानै नोंसोरो ओमफ्राय दिनै हाखुवाफ्रा गाजोबनानै दं नामा हो हाथायफ्रा बायजोबनानै दङ रायलायनो हाला नामा नोंसोरो हो बुलायनायाबो बुलायगोन आयौ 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 फिल्मनि गुन्दि लिडारफ्रानो हाया थांदो थां नोंसोरो हो बैयाव बर' फिल्मफ्राव हाबहैनानै गुन्दि रलखौनो लायजोबदों नोंसोरो एक्टरखौ बुग्रा बेङै बेङै आयौ नङाथाय माथो बै माबा फिल्मनि मा एक्ट्रेस होनोथाय बियो माबा आंबो बावलायलांबायहाय आं बर'ना माबा मोनसे बबेयावसो नुदोंमोनहाय आङो मामोनथाय बे दैसि बसुमतारी होननाय बुलायग्रा एक्ट्रेस बायदिनो गुन्दिनि रलखौनो लाहैदो नोंसोरो मिथिबायना माथारगोन नोंसोरो मानोथो बुवामोन नोंसोर सानैखौ हो बिसोरो माबा सार जोङो जुजाइनि आंगुरखौ बिदा गोदै लेंदोंमोन बिदा गोदै लेंनायखौनो बिसोरो बुदों नै बिदा गोदै लेंनायखौनो मानो बुलायलायनांगौ हो एसेबां फिसा खोथाखौनो लानानै बुलायनांगौ आरो नोंसोरथ' गिदिरसिन जानानै उन्दैसिनफोरखौथ' अननांगौसो ना नोंसोरनिया मा आखल हो मानो उन्दैफोरखौ बुनांगौ बेफोरबायदि लाजियासै नोंसोरो हो ओइ मार्टिना लाजियासै बा आखलफ्रानो जाला माथो नोंसिना नोंसोरखौ बिदिसो फोरोङो नामा जोङो हो ओइ जोमै नोंसोरखौ बिदिसो फोरोङो जोङो माने गिंला हो बिसिजोंसो सुथेनानै लाजोबखो ना माखो नोंसोरो मोजाङैनो मोजां बेफोरबायदि खालाम हा नेक्स्ट टाइम जाहाथे बेफोरबायदि प्रब्लेम जाफिननो मोना खोनाबायना जोमै जागोन दे सार न'आव लिंनो हरनायफोरखौबा लानानै फैयोना फैयाखै बिसोरो हो बिदिबा उरलि उरला जाबाय थागोन अमाफोरबायदि खुगाफ्रा मोजां लानो हेरा मा सेहेराफ्रानो नायनो समायलाय लांला जोंहा नों बायदि समायना नंखायाबा मा सोरबा माबा होहरदों नामा आंखौ नङा मेम जेबो होनाखै नोंसोर थाखाय रायजानो ना बा थांनाय लोगो लोगो गाबनायाबो नाथ'आवबो बन्द' जालायबावबाय नोंसोरखौ दोखो दोखो दामग्लिजोबना गाग्लिजोबनासो गारगोन जोङो थुदो लोगोफोर नोंसोरखौ लामायावसो बेंनानै बुगोन जोङो र' आयु खोनाबायना दैस्लुं नोंहा दिनैसो फैनांगौ जाहैबाय हाबायाव लेंहरना फैलायबावा नोङो बेफोरबायदिसो जाबायबायो लोगोनि फिसाज्लानि हाबायावनो फैलायलायै आयुहाय हाबाब माथो खालामबावनो आरो हाखु दाखु फैनो हाजाबासो नालाय आङो बिजनेसनि मिटिंनि थाखाय मोनसे जायगायाव थांनांदों नालाय नोंथाङाबो एसे बुजिखानांगौ ना नोंथांजोआबोथ' मिथिखायोना बिजनेसनि बिजि जायो होनोब्लाथाय माने गारनानै फैनो हाया मोनसे मावबोजोबनांगौ जायो नालाय फैस्लाबनो हायासै आङो हाबायाव दिनैसो ओंखारफैनो जाबायहाय आङो मालायसो नोंहासो बिराद माल पत्र मोनबोथारदों खोमाहाय थाखा फैसाबो एमएलए लाइनि फिसाजोखौ मोनबोनाय आंहाथ' गैयाहाय जेबो मोनबोआसै ओरैनो बेखार जाबाय आंना नै फाग्लि मोनबोनायालाय मोनबोसाबदों आरो आंहा एसे एनैखौ गैयाहाय दाम खमै गोजाथार आंनाथ' गैया फाग्लि मिथिबायना गैया कर्ट मेरेज खालामनानै लानानै गैया थाइसेबो जेबो मोनबोआसै बेबो माबायदिखौ लादों मिथिबायना गामिनि गोबोरखिखौसो ओमफ्राय दायो मा खालामखो आङो थाङै मारै जाहैखो हनै एक्सिडेन्ट जानानै खर'आनो बोरैबा गाज्रि जानानै गामियावसो दंफिनो नोंस्रा लागायनोहाय आयु फाग्लि नोंहाबो फिसाज्लाखौ सिगाङावनो नोजोर होखायासै जाहैबाय ओंखायनो आंहाथ' नोजोर होनानै मोजाङै दोनखाथारदोंहाय नङाबाथ' जाखाथारा नालाय नुबाय नोंहा मोजाङै नोजोर होआसै दा लुकसाना सोरनि जाखो नोंनिनो जाहैजोब्बायना जों सोहोराव थाग्राफोरजोंलाय बोरै गामिनि थाग्राफोरालाय मिलायनांगौ जाखो
बिलायाहाय मिथिबायना सोहोराव थाग्राफोरजों लिपिका हामाहाय थांनो ओंखारखो बे फुजानिलाय अफिसाव थांनो मारायै लेथो जालायलांबाय गावनि लेट जानायखौबा मोनथिलायदोंना नोङो गावनि लेट जानायखौबा मोनथिलायदों इसिबां मानोथो इसिबां उन्दुनांगौ जाखो बिहामजो मानसिया बेफोरबायदि गोबां उन्दुनो मोना खमसे खम थाब थाबथ' सिखारनांगौ ना मानोलाय एफा गोबाव उन्दुनांगौ जाखो गावनि फिसायासो जाया लोङा अफिसाव थांगोरबाय बेखौ जोथोन गैया नोङो दिनै सानसेया जेबो नंला दे आयै हास्लाबाखै आङो मा हास्लाबाखैहाय जों आइजो मानसिफ्रासो जोथोन लानो रोंखानांगौना गावखौनो ओमफ्राय मारैथो हास्लाबलायो एफा गोबाव गोदो उन्दुखादुरि बायदिनो खुम्बु गरर बायदि आयै नोंहा बांद्राय जादोंबाय नामा मा बांद्राय जानो सैथो खोथाखौ बुंनायखाय लाजिदों मानोथो बेफोरबायदि फिसायखौ जाहोआ लोङालाय मानोथो हरनांगौ जाखो दा ओंखाम उखैनानै माहा जानांगौ बियो हटेलाव जाहोनांगौ ओरैनोबा हटेलनि जाग्राफ्रा मोजां नङा बेखौ मोनथिखानानै ओमफ्राय नों मानो संनानै जाहोहराखै बेरेफुंजानि आरो दालाय आलासि फैदों नुखानानै साहा फुदुंनानै होफैग्रोनांगौ बेफोरखौ ओमफ्राय नोङो जोथोन गैयालासे मानो डाइरेक्ट अफिसावसो थांनो ओंखारगोन नोङो आं थांनोसै नामा लेट जालायलांबाय सोर फाग्ला बादिया खिन्थानाय हो सोर फाग्ला बादिया खिन्थानाय हिनजाव गोदान नायनो फैनाय मानसिनो अबाव बिखुनजोआसो साहा फुदुंनानै होनांगौ होननानै जाबायसैहाय गावदां नुबाय खोनासङा गारा ब्ल'सो ओंखारलांबावबाय